आरो दाजेननाय बिबान लाजेननायनिफ्राय जिहेतु बिथांमोना दङमोन, जातीयताबादखौ जिहेतु बिथांमोना हारे मुजे बुजियोमोन, 1987 1967 निफ्राय 87 सिम नायबा प्राय 20 बोसोरनि सम, आरो बे 20 बोसोरनि समनि उनावबो कनकेश्वर नार्जारी बिदा गेदेर बिथांमोननि जिखिनि आलादा रायजोनि फारसे गाबखांनाय हाबा मावनाय, बड'फाया जे समाव आफादगिरि महरै बिबान मोनबाय, सेपारेट स्टेटनि जि गभर्नमेन्टखौ लन्च खालामबाय, बे समावबो बिथांमोना गासै बिथिंजों मदद होदोंमोन, हाबा मावदोंमोन, गोख्रोङै रल लादोंमोन, आरो बड'फानो गाइडेन्स होनायनि बेलायाव, लामा दिन्थिनायनि बेलायाव गासै बिथिंजों मेन्टेल मरेल आरो सापर्ट होनानै बुस्टिं होनायनि खामानिखौ मावदोंमोन। बेफोर जारिमिना गुबुन गुबुन बिजाबाव आरो कन्टेम्परारि जायफोर सोमावसारगिरि दंमोन बिथांमोननि लेखायाव बिजाबाव लिरनाय दङ, आरो जाय दैदेनगिरिफ्रा जोंनो दिनै बे खोथाफोरखौ मिथिहोदों, बेयो इयुन जोलैयाव बारस्लायलांनानै जुगामि जानानै थागोन होननानै आं सानो। दा बेखायनो 6 years बड'लेण्ड मुभमेन्टनि उनाव 1993 आव 20 फेब्रुवारियाव जेला बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बे एकर्डआ जायो, बे एकर्डनि उनाव मोनसे पलिटिकेल आरो उननि समाव बे BSc खौ नेतृत्व होनो थाखायबो कनकेश्वर नार्जारीया BSc नि